बोडो आंध्रा ब्लॉग। अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन। Siglajar sumaina Tangan nunggu beta gaya Naiti masih sonaya angka Boboy na maro jelan angka Ilmu kula Kurai na somau Nirab naya Malay ko naikum Bukan na naikum Boboy na mando Siglajar sumaina Tangan nunggu beta gaya Naiti masih sonaya angka Boboy na maro jelan angka Halo logofer, दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ फैनो गोनां। बे मिउजिक भिडिअनि सायाव लाबोना लाना फैदों। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाबाय एलपी स्कुल। बे एलपी स्कुल मिउजिक भिडिअखौ कार्बि आंलं बेहाय लानाय जादों, माने बेहाय शुट खालामनाय जादों आरोना। बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना बर' ब्रादार्स क्रिएशन बे चेनेलावहाय नुनो मोनगोन। बिथांमोना बे मिउजिक भिडिअखौ थाबैनो रिलिज खालामगोन होननानै फोसावदों। नोंथांमोना बे मिउजिक भिडिअआव गुबैयै बिथां सोरां नार्जारिजों लोगोसे बिथां मिथि नार्जारि बिथांमोननि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन। स' जाय बिथां सानैनि फाव खालामनायखौ मोजां मोनो नेना थादो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला, आङो आपडेट होगोन। लोगोफोर दिनैनि भिडिअनि आपडेटआ बेखिनियानोसै। जाय भिडिअखौ मोजां मोनदों लाइक खालाम आरो लोगोसे शेयार खालामबानो जाबाय। थेंक इउ लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ फैगासिनो दङ। बाय। Siglajar sumaina Tangan nunggu beta gaya Naiti masih sonaya angka Boboy na maro jelan angka Ilmu kula Kurai na somau Nirab naya Malay ko naikum Bukan na naikum Boboy na mando Siglajar sumaina Tangan nunggu beta gaya Naiti masih sonaya angka Boboy na maro jelan angka